Hi guys, आं दिदोमब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव नैबे गुसुं भिडिअ लाबोनाय जालायबाय। बे भिडिअआनो जाहैगोन जोंहा 31 अक्ट'बर। बे अक्ट'बराव राष्ट्रिय एकता दिवस बेखौ लोब्बा लाखिनानै जोंहा उदालगुरि सहराव गाजा गोमजायै बयबो लैहोर लैहोर फैनानै बेयाव बाहागो लाफैदों। बेखौनो नोंथांमोननो आङो ससे दिन्थिनो आखायाव लालायबाय। नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामनो गोसो दङब्ला खालामनानै होबानो जाबाय। आंबो नोंथांमोनखौ बेक खालामना होफिनगोन। आं नोंथांमोननो खोथा होनाय थाखाबाय। हाय गाइस, मैं दिदोमब्लग यूट्यूब चैनल पर सबको मैं नमस्कार जनाऊँ। आज मैं आप लोगों देखा विचारी राष्ट्रीय एकता दिवस। ये एकता दिवस आम उदालगुरी सहर सबे आहिगिनी आम सबे আহিছে পেডেল মাছ কৰিছে। এইটোকে মই দেখাব বিচাৰিছোঁ। আপোনালোকে যদি মোক সহায় কৰিব বিচাৰে কৰি দিলে হ'ল, ময়ো আপোনালোকক হেল্প কৰি দিম।